महर मुस्रिया लामब्रे लुमब्रे जालांबाय देहा सोलेर बोराय बुरि महर जालांबाय गथ' गाथायनि बिहामजो बिजामादै मोननो सम जालायलांबाय थेवब्लाबो WhatsApp मेसेजफोराव मेसेज गेलेयो प्यार किया तो डरना क्या प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या Do you love me नोंखौ सानाब्ला दसे समबो थानो हाया बायदि बायदि मेसेज उफ मा बुंनो आथिखालनि माखासे हाबा जाखानाय हौवा आरो हाबा जाखानाय आइजोफोरनि लांखारलायनायनि खौरां बैसोआ बोरायदों बुरिदों नाथाय गोसोआ दासिमबो जौमोनानो दं बाथ्रायाव बुंनाय दंखायो जेरै सोलेरा बोरायनो हागौ बुरिनो हागौ नाथाय गोसोआ बोरायनो रोङा बुरिनो रोङा होननाय बायदि बायदि थारैनो आथिखालनि हाबा जाखानाय सानै साथाम गथ' खांखानाय हौवा आरो आइजोफोरा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लाना खारलायनायाव बादायलायमारदों नामासै बे बाराव सासे हाबा जाखानाय बर' हौवाया लाना खारदों सासे हारसा आइजोखौ उदालगुरिनि कुसाल बर' हाबा जाखानाय हौवाया रुक्मिणी डेका न' साखाथियावनो एबा रुक्मिणीनि डेकानि न' साखाथियावनो गारि ड्राइभार महरै सालायोमोन आरो फुंबिलि समावनो गारि सालायबाय थानायावनो हाबा जाखानाय रुक्मिणी डेकानि सायावसो गोसो थोनायनि हायना नाङो आरो बिमा सरस्वती फुजाखालि रावबो गैयै खाबु लानानै दोनखारलायदों आरो दायो रुक्मिणी डेकानि फिसायजों लोगोसे सानै उन्दै उन्दै गथ'फोरा बिमाखौ नागिरनानै गाबलाय सिलायनि रल आयै नों फैफिनदों जों नोंखौ नेनानै दं नों फैफिनोब्ला जों बजबफिनगोन तामुलपुर जिल्लानि देफोरगाव गामिनि सुरेश डेकानि बिसि रुक्मिणी डेका मुंनि आइजो आरो गुबुन फारसेथिं उदालगुरि जिल्लानि हरिसिङा 2 नं फासिया गामिनि कुसाल बर'जों बिमा सरस्वती फुजा सानखालि रावबो गैयैनि खाबु लानानै दोनखारलायनानै गोमानानै दं आरो रुक्मिणी डेकानि नखरा जेरावबो थाया मानो एबा जेरावनो थाया मानो थाबैनो फैफिननो खावलायदों रुक्मिणी डेकाखौ आयै नों जेराव दङ बेनिफ्राय फैफिन जों नोंखौ आखामबो होना दङ नों आखामबो जानाया जेराव दङ बेनिफ्राय फैफिन आयै बाबाया नोंखौ बुङो बोरायाबो नों मानो खारदों बेलायदो आदायाबो आखाम जालासिनो दङ आयै नों फैफिन फरायनायाबो आं खालिजोबा फरायाखै स्कुलावबो थाङाखै जोंबो दोङो बिनिफ्राय गोसोखांना दोंबाय दोङो जों आखाम सुनांगोन स्कुलानो टाइम जाबाबो माबाबो थाङो जों जोलायगोन कलेजाव जाना फैबाय थायो नों गैयाबा जों माला थांगोन नों जेरावखि थाया जों फैबाय थायो खाननै खानथाम जाबाय हामजायाखै नों सोरजों थांदो सोरजों थांदों सोरजों मादों फैफिन नोङो बाबाया इमान नोंखौ बुवा राया नों सोरजों थांखो इमान दिन जाबाय फरायाखैबो मायाखैबो स्कुलाव थांनो हायाखै फरायनायावबो मन ज'आ ओंखाम जानोबो इस्सा जाया नोंखौ इमान गोसोखांबाय थायो मासिम सोरजों थांखो नों जेराव दङ फैमा जों बाबा रायनोबा बुनोबा नों फैमा गोसो होबाय थादों थांबाय थादों मा आंखौ फैफिन मा जेरावखि थाया फैफिन मा नोङो जेराव थाया जों ओंखामबो जानो खुवाबा मानो खुवाबा आबै मोनाबो गाबबाय थादों 23 तारिख सरस्वती फुजा होनबाखालि आं खामानियाव मावनो थांदोंमोन माना फैनानै गम मोनदों नों न' गैया बेनिफ्राय गम बिस्रायबाय आङो बिस्राय दाबो नोंखौ बिस्रायना मोनाखै जों दा बिस्रायनो मोनाखै जों जायखौ खनदे खालामदोंमोन बिनि नाम्बारा मबाइला सुइस अफ जाना दङ इनि मुङा जाबाय कुशल बर' दुइ नं फासिया हरिसिंगा इनि न'आ इदो खनदे खालामदो जोङो दा जेरावखि थाया नों फैफिन जों नोंखौ मोनबो माबा खामा अत्याचार खामा नोंखौ सिगां जेरै गजबना लादों इसोर लाफिनगोन आङो आं नोंनि सिगाङाव आं कसम लानानै बुंहरबाय नों जेरावखि जोंहा फैफिन गथ'फोरा ओंखामबो जायाखै आंबो जाबाय खानायखौनो जायाखै ओंखाम बिबियाबो फैनानै गाबफैबाय थायो जानायाव नों जेरावखि थाया फैफिन नोंखौ आं मोनबो माबा खामा नोंखौ नों थांदोंबाबो आं मोनबो माबा सानलिया नोंखौ
बेखौ आं एक्सिडेन्ट होनना सानसिगोन मानसिया रावबो मिथिनानै भुल मावफ्लांबाय बेखौ आं मा बुंगोन नों जेरावखि थाया नों फैफिन आं नोंखौ बजबना लाफिनगोन नों जेरावखि थाया नों फैफिनल' नों फैफिननायखौ आं सानो फैफिन होननानै आं आसा खालामदों नों जेन थब फैफिनो फैनानै जेन आंनि गथ' गथायफोरखौ सामलायफायो बिनि कारने आं नोंनि सायाव जोबोद माबा थाबाय आंनि बिसास खालामदों आं नों जेन फैफिनो